गिबिसिनथारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबायदों आरो नैथियाव हामबायनो साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो फोरबु जिसुनि मुङै जय मासि बे बेलासि समाव बे बेलासि मुगायाव बे इसोरनि बोसोनाव बाहागो लानायनि थाखाय बेबायदि दसे समखौब्लाबो इसोरनो होनायनि थाखाय नोंथांमोना बे बोसोरनि गेजेरजों बेखौबो मिथिनो मोनगोन सोरबादि मानसिया मोजां सोरबादि मानसिनि साननाय हनाया मोजां सोरबादि मानसिनि साननाय हनाया गाज्रि एबा सोरबादि लोगोनि साननाय हनाया मोजां सोरबादि लोगोनि साननाय हनाया गाज्रि माबादि मानसिया मोजां माबादि मानसिया गाज्रि बे बोसोरनि गेजेरजों थारैनो नोंथांमोना बुजिनो हागोन जेब्ला माथाइनि लिरनाय 15:19 पदआव नायो बेयाव बेबादि बुंदों मानोना जेसेबां गाज्रि साननाय बियो गोसो सिंनिफ्राय ओंखारबोयो आरो बेनो मानसि सिथारहोयो जिनाहारि आरो बलात्कारि खालामहोयो गुबुन गुबुन खामानिफोर मावहोयो सिखाव खावहोयो सोलै होयो गुबुनफोरखौ निन्दि होयो आरो जोङो नायबावनि मार्कुसनि लिरनाय 7:20 लानानै 23 पदसिम जिसुआ होनबावबाय मानसिनिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ गाज्रि खालामो मानोना बेफोरबादि इनाय साननाया मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारो लुबैनाय खावनाय मानसि सिथारनाय जिनाहारि खालामनो साननाय मगन सानाय दुष्ट मावनाय सोलैनाय गाज्रि मावनाय मालायनि गाज्रि बुंनाय दुगा जानाय साननाय गैयि बेफोर गाज्रि आरो इनाय मानिफ्रा मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारो आरो बेफोरनो मानसिखौ गाज्रि खालामो सासे मानसिनि जुदि गोसोआ मोजांब्ला सासे लोगोनि गोसोआ जुदि मोजांब्ला बिनि खोथा बाथ्रा बुंनाय बिनि रायज्लायनाय बेफोराव जाहैबाय जेब्लायबो मोजाङानो ओंखारगोन मोजां खोथा बाथ्राफोरखौनो सावरायज्लायगोन मोजां खोथा बाथ्राफोरखौनो रायज्लायगोन मोजां बिसयफोरखौनो रायज्लायगोन नाथाय सासे मानसिनि एबा सासे लोगोनि गोसोआ जुदि गाज्रिब्ला बिनि खोथा बाथ्रा बुंनायफोरावबो जेब्लायबो गाज्रियानो ओंखारगोन गाज्रिखौनो बुंगोन बियो मिथिगौदि बियो गाज्रि बाथ्रा गाज्रि राव होननानै मिथिगौदि बेफोरबायदि मावनाया गाज्रि होननानै मिथिगौदि बेफोरबायदि जानाय लोंनाया बेफोरबायदि आखल आखुआ गाज्रि होननानै नाथाय अब्लाबो बियो बेबायदिनो मावगोन मानोना बिनि गोसोआनो जाहैबाय गाज्रि बोसोनाव बुंखादों गाज्रि मानिया गासिबो गोसोनिफ्राय ओंखारो गोसो सिंनिफ्राय उजियो होननानै बुंदों सासे मानसिनि गोसोआ जुदि गाज्रिब्ला बियो जाहैबाय बेबायदि जागोन आरो सासे मानसिनि गोसोआ जुदि मोजांब्ला जेब्लायबो बिनि बुंनायफोराव रायज्लायनायफोराव मोजांखौनो रायज्लायगोन मोजांखौनो थुलुंगा होगोन मोजांखौनो बियो बानजायगोन आरो बेखौबो गोसोआव ला नोंनि पार्टनारा जुदि मोजांब्ला नोंनि लोगोआ जुदि मोजांब्ला बियो जेब्लायबो नोंखौ गाज्रिनिफ्राय होबथागोन जेब्लायबो बियो नोंखौ गाज्रिनिफ्राय एरायहोगोन बुंगोन दि हे लोगो बेबायदि बुंनाया मोजां नङा हे लोगो बेबायदि जानाया मोजां नङा हे लोगो बेबायदि थाबायनाया बेबायदि आखल आखुआ मोजां नङा जेब्लायबो मोनसे थुलुंगा होगोन जेब्लायबो नोंखौ हमथागोन जेब्लायबो नोंखौ बानजायगोन इसोरनि बोसोनजों बाइबेलनि बाथ्राजों बिसोर जाहैबाय गुड मोनसे लोगो मोजां सासे लोगो मोजां मोनसे लोगोनि सोमोन्दो बिनिखायनो बोसोनाव बुंनाया 1 करिन्थियारिनि लिरनाय 15:33 पदआव नोंसोरो दा बुरखायजा गाज्रि लोगोफोरा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो गाज्रि लोगोफोरा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो गाज्रि लोगोफोरा मोजां आखलखौबो गाज्रि खालामो गाज्रि लोगोफोरा मोजां साननाय हनायखौबो गाज्रि खालामो गाज्रि लोगोफोरा इसोरजों मोजां सोमोन्दोखौबो गाज्रि खालामनानै होगोन बेनिखायनो बुरखायजानो नाङा नोंखौ जुदि बुरखायबायोब्ला हे लोगोआनो बेबायदि जायो नामा हे लोगोफोरानो बेबायदि मानिलाया नामा हे बेबायदि जालायो नामा लोगोजों एसे लोंफानाया लोगोजों एसे बेफोरबायदि थांफानाया जेबो नङा बेफोरबायदि मावफानाया जेबो नङा गाज्रिफोरावहाय नोंखौ जुदि बुरखायोब्ला गोसोआव लाबानो जाबाय बुरखायजानो नाङा गोसोखांबानो जाबाय इसोरनि बोसोना नोंखौ मा होनदों मानोना नों सासे स्रांनि मानसि जानानै स्रांखौ मोननानै नोङो खोमसिजों गोरोबनो हायादि नोङो सैथोखौ मिथिनानै असैथोजों नोङो गोरोबनो हाया मोजांखौ मिथिनानै गाज्रिजों नोङो हान्थिनो हाया बेनिखायनो जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर अनजाग्रा बिदा फंबायफोर नोंसोरो इसोरखौ फोथायिफोरजों थाफानो दा हास्थाय बिसोरजों बेरायफानो बिसोरजों थांफानो दा हास्थाय बे ख्रिस्ट'खौ फोथायिफोरजों बे इसोरनि बोसोनखौ मानियिफोरजों नोंसोरो लोगो जाफानोबो दा हास्थाय बिसोरो लोगो जाफायाबाबो बिसोरो नोंजों थाफायाबाबो जेबो नङा बिनिखायनो बोसोनाव बुंदों 2 करिन्थियारिनि लिरनाय 6:14 पदनिफ्राय लानानै 17 पदसिमाव बेबायदि बुंदों नोंसोरो ख्रिस्ट'खौ फोथायिफोरजों मावफानो दा हास्थाय मानोना बेबायदि मावनो हाया नियाया माब्रै इनायजों लोगो लाज्लायनो हागौ स्राङा माब्रै खोमसिजों लोगोसे थानो हागौ
ख्रिस्ट'आ माबोरै सैतानजों गोरोबलायनो हागौ? फोथायग्राहा फोथायिफोरजों मा गोरोबज्लायनाय दं? इसोरनि मन्दिराव मुर्तिफ्रा थानो हाया, मानोना जोङो गोथां इसोरनि मन्दिर। इसोरा गावनो बेबादि होनदों, आंनि न'खौ आङो आंनि रायतफोरनियाव खालामगोन, आङो बिसोरनि इसोर जागोन आरो बिसोरो आंनि मानसिफोर जागोन। बिनिखायनो फोरबोआ होनदों, नोंसोर बिसोरखौ नागारथारनांगोन आरो बिसोरनिफ्राय गोजान जानांगोन। गाज्रिफोरजों दा थांफा, आङो नोंसोरखौ नाजावगोन। बोसोनाव बुंदों जाहैबाय, नोंसोरो बिसोरखौ नागारथारनांगोन। गाज्रिफोरजों नोङो दा थांफा, आङो नोंखौ नाजावगोन, एक्सेप्ट खालामगोन। नाथाय नों थांफानानै नों जुदि गाज्रि जायोब्ला, नोंनि मोजां आखलाबो जुदि गाज्रि जायोब्ला, बोरै नोंखौ नाजावनो? मानोना नों बिसोरजों थांफागोन, बिसोरो गाज्रिखौनो बुंगोन, नों गाज्रिखौनो खोनासंगोन आरो बे गाज्रिया नोंनि गोसो सिङाव थांगोन आरो नोंनि साननायाव बियो फैगोन आरो बियो नोंनि एक्टिंआव नुजागोन, नोंनि आखलाव बियो नुजागोन। बिनिखायनो साबधान, नोंनि बे खोमाजों नों मा खोनासङो। बिनिखायनो साबधान, नोंनि बे मेगनजों नोङो मा नायो। बिनिखायनो साबधान, नोंनि बे खुगाया माबायदि खोथा बाथ्राफोर रायज्लायो। साबधान, नोंनि बे लोगोफोरजों लोगो लानायाव माबायदि नोङो दिनै जथुमनायाव दङ। स' बिनिखायनो बि केयारफुल अनजाग्राफोर। सासे मानसिनि गोसोखौ बेबायदि सिनायनो हायो, बेबायदि सिनायनो मोनो बिनि बाथ्रा बुंनायाव, बिनि साननाय हनाया माबायदि, बिनि खोथा बाथ्रायावनो मिथिनो हागोन, बुजिनो हागोन। स' फै, बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौ बोर होथों। आमेन।